दे बाजै खनसे हाय होनना बुंहरदो गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय स' जों दा दंफैयो जोंनि गामि खाथिनिनो आरोना लकेलनिनो ओमफ्राय जों दा नै हाबायाव फैदो आरोना सोरनि हाबा होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' मिथियाखै जानो हागौ जोंनि बर'निनो आर्टिस्ट सिंगार देंखोगिरि गसाइ दैमारि बिदा गेदेर आदानि गोथार जुलियाव जोङो दा दंफैयो ओमफ्राय जों दा सफैबाय आरोना जोङो ओमफ्राय जों दा हाबलांनोसो सिङाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो माबायदि डेक'रेट खालामदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि चेनेलनि गेजेरजों आं जा हायो नोंथांमोननो आङो दिन्थिनो थाखाय आवगायनोसै आरोना ओमफ्रायथ' अबयसे आङो हिन्जाव गोदानखौ नुवाखै आरोना हिन्जाव गोदानखौ नोंथांमोननो आङो चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो आवगायबाय आरोना लोगोफोर हिन्जाव गोदाना माबायदि नोंथांमोना नायदो आरोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनोसै हिन्जाव गोदाना माबायदि नोंथांमोना नुगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फैबावो आयु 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 मासे साफा साफा नै इउनिफर्म जोब खिन्थु बिसिना नै ड्रेसफोरा नायलाय इउनिफर्म जोब अबेनिफ्राय नोंसिना दिफार क'क्राझार बाथारमारि हे ए सथ' आदाबारिनि ए बिसिना आलदा ग्रुप आरो डिपार्टमेन्टआ मा नोंसिना जोंलारि ग्रुपआ जोंलारि ओमफ्राय मा खामानियाव नोंसिना डिपार्टमेन्टआ साहा राननाय ना साबेसे फैदों नोंसोरो 14 जन क'क्राझार सथ' आदाबारिनि आरोना नोंसोरो ओमफ्राय नोंसिना ग्रुपआ जोंलारि ओमफ्राय जेरावबो थांखायोना नोंसोरो ओमफ्राय बोरैथो बेनारालाय ए नैबाय दंखायो नै बिसिना बेनारा जोंना जोंलारि सेल्फ हेल्प ग्रुपनो सथ' आदाबारि लासो सरायकला जिल्ला क'क्राझार कन्टेक्ट नाम्बारा नै बिराद साफा साफाखा गुफुर गावदां गावदांनो जोंलारि ग्रुपनि साहा रानग्रा ग्रुपफ्रा जोंना नै हाबायाव संग्रा खावग्रा रानग्राफोर गासिबो इउनिफर्म जोब बबेनि जागोन मादैमोनहा थिमारि नोंसोर इउनिफर्मखा दा आयौ बेसे बुरजा फैदों नोंसोर रानग्राफ्रा नामा संग्राफ्रालाय बुरजा ना ओमफ्राय आलदा आलदा दं नामा ग्रुपआ एखे जोबना मा गामि होनदों दे बुंफिननाय थिमारि नै बे पस्टार दंखायोना पस्टार दंखायो कन्टेक्ट नाम्बारबो दं नामा नै बिथराय ग्रुप आरोना बियो क्रिएटिं ग्रुप आरोना ओमफ्राय नै कन्टेक्ट नाम्बारा बे लिरनाय दंखायो ओमफ्राय नै इउनिफर्म बिराद साफा साफा आरोना जारौ जारौनो ओमफ्राय नैबे मादैयाथ' साफाथार माथो ना औ दे नोंना मा नाम खिथालाय औ हे समायना जेरै समायना एरै समायना आरोना जेरै मुं एरै ओमफ्राय बैसिना आलदा नामा बैसिनिया बिसिना आलदा ग्रुप ना बिथराय ग्रुपनिफ्राय फैदों नै बिथराय ग्रुपनि नामा थिमारि गामि ना ओमफ्राय नै गासिबो इउनिफर्म रानग्राफ्रा माने सिख्लासो आरोना जारौ जारौ सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना नोंसिनिया बबेनिफ्राय फैदों मादै दतमा मुलान दुब्रि नै बिसिनाबो इउनिफर्म आरोना साफा साफा जारौ जारौ सिख्लासो
ओमफ्राय नै बिसनाबो नै मलान दुबि दतमा ना क'क्राझार बिटिआर मा ग्रुप होनदों साहेरा ओंखाम खुरग्रा हानजा ना साबसे नोंसोरलाय दा फैनाया 20 जन 12 जन ना जेखि जादोला नोंसोर दा 20 जन फैदों ओमफ्राय सोलिगासिनो ना खामानिया लकडाउननि सिगाङावसो जोंना ए मोजां दे जों गिदिर बार गोबावसै बै हाग्रामा दालांनि माबाबानो खुलिनाय अ मोजां जादों दे ओमफ्राय जेरावबो थांनो मोनखायो दा थांनो मोनो नै मंगलबारावबो थांबावनांगौ ए दे कन्टेक्ट नाम्बारा दंखायो नै होखाबाय नै नांगौबा बिहरनो हागोन आरो ना एखे आरो ना सेम ओरजायनिया आलदा ग्रुप ओमफ्राय ओरजायनिया आलदा ग्रुप आरो ना ओमफ्राय नोंसिनालाय बबेनिफ्राय फैदों दिफु बाथानबारि ओमफ्राय डिपार्टमेन्टआ मा नोंसिना ओरैनो खामानिया ओंखाम खुरनायानो ना गासिबो एखे जोबखा दा नोंसोरो ओंखाम खुरनाय ग्रुपआनो ना डिपार्टमेन्टआ बिसिनाबो ओंखाम खुरनाय हायनारि ग्रुप ओमफ्राय बिनारा गैया बोरो नोंसिना ए नोंसिना नैबेसो ए बिसिना नै VIP फोरनि आरोना बिसिना नोंसिना बबेनि होनदों दे खिन्थालाय दिफु बाथारमारि क'क्राझार ना ओमफ्राय नै बिसिना VIP फोरनि आरोना हायनारि क्रिएटिं ग्रुप आरोना ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा नै सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला नैबे नायनानै कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आरोना ओरैजाय मा सोलिदों ओरैजाय नैबे दाउ लकेल नामा लकेल दाउ नै ओमफ्राय बेलाय बेबो लकेल दाउ अबेनिफ्राय फैदों ओरैनो आदामोनहा दिमारिनिफ्राय ना ओंखाम रानग्रायाबो नोंसिनि ना बिसिनि ग्रुप चेक फैदों जाहैबाय आरोना बिसोरो दायो नै संनाय खावनाय मा बाहार दङ दायो नै दाउनिफ्राय गासिबो दंजोबो ना बेदरा नैबेलाय मा बेदर बे अमा बिदै ना अमा बिदै ओमफ्राय ओंखाम नैबे मा बानायदों ना खर' ना ना खर' जोब नै बे डाइनिं हला मानि होनदों दे खिन्थालाय मिथिया दे नों खिथादो बे डाइनिं हला जाग्रा लोंग्राया मानि हे मिरामिसनि ना अबेनिफ्राय फैदों ओमफ्राय नोंसोर क'क्राझार बाथारमारिनिफ्राय साबसे फैदों 20 जनानो ए बेयावबो माखासे दं ना ए VIP आवबो ओमफ्राय बेहायबो ना ओमफ्राय नै मिरामिसनि डिपार्टमेन्ट संग्रा खग्राफ्रा ओरैजाय दं आरो ना मिरामिस बेदरथ' थाया जाहैबाय बिसिनाव बेदर नङालै खान्थाल बेदर साइसनिखौ मिरामिसाव नै खान्थाल आलु ओमफ्राय मा दङ मा थायोथाय सवाबिन एवनाय ओमफ्राय आरो मा दंबावोथाय दालि जहल बेलाय माबे ना बिदै सवाबिन मैथा सवाबिन पनिरा बोरो पनिर थायालाय पनिर आलु ना नोंसालाय अबे जिल्लानि गामिनि हौवा गोदान लागोनि ना नोंसिना खोला मावरियागाव गामिनि बिस्रा हौवा गोदान गामिनि आरोना लोगोफोर नोंसिना नै मैगं हानाय आलु हानाय गय खावनाय माबा माबि जोंनि गामिनि जाथि खुरमा गेटि जायो बिसोरो दिनै फैनानै फुंनिफ्रायनो बिसोर मावगासिनो दं आरोखि थारमाने आंहा माबामोन नालाय आङो इनचार्जमोन नालाय इनचार्ज आदाया इनचार्जआव दङ दा इनचार्जआव माने आङो भेजिटेबल इनचार्ज माने बे लेबनाय माबा आरोखि दायथ'आ आंनिमोन नालाय दा बे हिसाबै आङो फोरमायनाय जाबाय आरोखि गोजोननाय थाबाय आदानिसिम आदसा दे थिगानो हौवा गोदाननि गामियाथ' खोला मावरियागाव जायो लोगोफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव दख'रानि सिङाव थानाय खोला मावरियागाव गामिनि आरोना आदा गसाइ हौवा गोदाननि गामिया ओमफ्राय दायो नै हौवा गोदाननि गामिनि आइमाव बिथांमोन आरो बेजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना खामानि मावनायाव मुखुब आरोना नै दायो खामानि मावनाया सोलिगासिनो अमाया माबेसे देनो हागोन नोंसोरो आं दासिमाव 7था देबाय औ 7थायाव मासेया दङ नैबेनो बेदरा नैबे मासेनि बे मासेनि 75 केजि ओमफ्राय आरो मासे नै
दा देबावदों बे 60 थांगोन 60 केजि थांगोन औ 60 केजि थांगोन ए नै बेजों गासै माबसे बेजों 7था बेजों 7था औ बेजों 7थानो नै आयु बेदरजों बेदर आरोना हेबलायलायनाय साबसे नोंसोरलाय गोदाग्राफ्रालाय जों गोदाग्राफ्रा जाहैबाय हेडआ आंनो ओमफ्राय आंनि लोगोआव साब्रै दंफायो आंजों साबा बेसे गोबाव जाया आब' जाखांबाय मारै जाखो ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा मोजां जाबाय ना ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ माबायदि नुखो मोजां मोनबाय ना दा फैनो मोननानै माबायदि मोनखो आब'आ फैनो मोननानै माबायदि मोनखो बे जायगायाव फैनानै मोजां ना आं दिनैसो मबाइलावसो नुबाय थायोमोन आं आब' रिंकुखौ ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आङो ओमफ्राय आब' रिंकु बे फैनो मोननानै माबायदि मोनखो जानाय लोंनायफोरखौ माबायदि जाखोथाय मोजां जाबाय ना ओमफ्राय हिन्जाव गोदाना माबायदि नुखो आब' मोजां मोनबायनो आब'आ हिन्जाव गोदानखौ नुनानै ना गोजोननाय थाबाय आब'निसिम दे आब' गोजोन गोदान आब' गसाइनि हाबायाव नै ओंखाम जानो नागिरदों आरो ओमफ्राय बे जाथायनाय नङा आरोना जावनै जाबाय थादोंमोन हाबायाव जासिनासो गारगोन आरो जों खनसेल' जाया आरोना जाबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै एकदम रायख' सिस्टेम नुयो नाबाय आं मिथिला आरोना जोंना बिथराइ ग्रुपनि बाजैमोनहा ओंखाम होफैबाय जोंनो गोथावनो जोसानि लायबावसैलै ओंखामाबो दालि जहल दालि जहल मैथा बाथोन लाब्रा बिनि उनाव बेदर मोनाखै एसे खावनानै लाबोलै लागाय होलांदो दाउखौनो जोंना नै बिथराइ ग्रुपनि जारौ गावदांफ्रा जोंनो नै ना जायो नै नाबो लाबाय लकेल दाउ बियो लकेल दाउ बयलार नङा नै थाखा सुनो रोंबावासै आरो जाबाय मिथियालै ओमफ्राय आं नोंथांमोननो हिन्जाव गोदानखौ एकदमबारे खाथियाव थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना खेबनानै नायबानो जाबाय आदा आरो बाजैबो एकदमबारे दाखा मोखां गुदियाव खेबथारबाय आंनो नायदो बाजैया माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो आंनि नुनायावथ' एकदमबारे साफा गुफुर गावदों आरोना बाजैया गोसोआबो साफा जागोन आरोना बाजैना नायदो आरोना नै खाथियावनो खेबना होबाय आङो ओमफ्राय ओरै नै साइरावबो दङ आलासिफोर दङ नै ओरै साइरावबो दे बाजै खनसे हायो होनना बुंहरदो गोजोननाय थाबाय ओमफ्राय आदायाथ' नै आदा फन रायलायनायाव बेस्थ' आरोना बिथाङा गोजोननाय थाबाय बाजैनिसिमबो बिथां आदा आरो बाजैनिसिम कंग्रेसुलेसन जासिबाय आरोना बिथांमोननि गोथार जुलिया मोजां जानानै थांबाय आरो इयुनाव जाहाथे मोजाङै संसार मोनजालांबाय थादों बेखौनो आङो मिजिं थिबाय आरोना ओरै आलासिफोर दङ साइडआव आलासिफोर ज' लोगोफोर जों दा जाखां लोंखां कमप्लिट बारनबोलायबाय आरोना ओमफ्राय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान आदा बाजैजोंबो मोननैसो फट' क्लिप लाबाय आरोना
ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय हाबायाथ' बिराद मोजां जादों ओमफ्राय नोंथांमोना हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना बाजै हिन्जाव गोदान बाजैखौ माने आंथ' बिदा जायो नालाय बिदानि हिन्जाव माने बाजैखौ माबायदि नुखो नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरोना आसा खालामो बिथां आरो बिथांजोमोननि जाहाथे इयुन संसारा जाहाथे मोजाङै आलो गोजोनै जालाङो बेखौनो आङो आसा खालामबाय आरोना गसाइनिसिम मिजिंथिबाय बेखौनो थेंक इउ फर वाचिं बाय अल